नायनो थांबाय जोङो मानसियानो मानसि नै जा मानसि गिटार जादों आरो दा नै थांबाय दं दा मोनहैथारबाथाय दिन्थिनोसै नोंथांमोननो बेनो मेला जानाय जायगाया मानसियानो मानसि आयु मानसियानो मानसि गारिखौ दोनना लाग्रोखानोसै गाननो बायदि आं आयु आयु फोथार बारियाव गारिखौ दोनना लानानै नै बारल'दों मानसिफोरा आयु मानसि नुहुरखाबाय आं हाबफैबाय जोङो फुजाथिलियाव नै आं नुहुरबायलै मानसियानो मानसि दसे बेरायना लानि र' जोंबो नेमखि जिलापि फानदों हरैजाय नेमखि जिलापिनि दुकान आरो नै नेमखि जिलापि गोजा इथिं माला नायदोंमोन आङो माला इखो नै देलायग्रा दखान नै चावमिन दुकान फानदों बिबार दखान नुबाय आरो ना आङो ओरैनो साजायना दोननो ओमफ्राय मोजां नुबाय आरो आङो हरै फुथला हरि फानदों नै ओमफ्राय थाङा आं दिन्थिदोंसो ओमफ्राय गोदो बेरायदो आङो बिबारथिखौ हरैथिं मोजां मोजांथार नुबाय आरो नै जा मोजांखा जा मोजांखा नै बिबारफोरा आयु लाजोबनो लुगैखायो देनाय सोंनाय सेसा आरि फानना दोनो मोजांथार नै गुफुर जा मोजांखा हरै बेग फानदों बेलुन काप गारि फानदों मालाय हरै टिफिन ओरि फानदों नै 100 थाखानि नै 100नि खम 100 नै 100 मालाय ओरैथिंबो देलायग्रा दखान गोजा आरो नै ओरैथिंबो देलायग्रा दखानानो ओमफ्राय मानसि गोजाना बेखायनो आङो बारा एसेबां मोजां फट' नायनि मबाइल कभार सोंनि र' आङो कभार नायदोंमोन लाबाय नै नायखोन्दानो मबाइलखौ लाबाय ओंखायनो कभार गोजायाव मबाइल कभार देलायग्रा दखान माखायानो मालाय मानसिफोरा आयौ बेखौलाय मायाव लागोन सनजिनि मनायाव सोना बिजानावसो दामा बिसोरो गिलास खुबैनाय खेला गेलेदों आरोना नै गिलास दङ इयाव साबना दोनो ओमफ्राय बेखौ खुबैख्लायनो हानांगौ आरो बेरायबाय दं फुजायाव नै मानसियानो मानसि दुलिमेव नै खुसेर लांसै आरो देवलनि खुसेर जानांगोन ओंखायनोथ' खुसेरखौ लाना थांसै आङो नै ओरैथिं दख'नाबो फानदों नै ओरै मानसियानो मानसि गोजा अमा हांदों अमा बेदर हांदों खुसेरखौ लांनोसै हास'बाय फाग्लासो मानसियानो मानसि नायदोलै मार फाग्ला मानसि फाग्लासो गेमबो गेलेगासिनो नै इयाव खेला गेलेदों मालाय ओमफ्राय खुलुमनो होनना फैदोंमोन मन्दिराव ओमफ्राय मानसि आरो नै मानसियानो मानसि फैबाय आरो ओमफ्राय नैयाव खुदुना नुबाय आङो गस्ला दं गस्ला ओरैथिंबो गस्ला ओरैथिं दख'ना फानदों मानसिफोरा आयौ दखानावबो मानसियानो मानसि थोलायाखै नै ओमफ्राय मानसिया मोनसे बहुद भिरखा नै एराय सलायनोनो हाया आरो
ओरैथिंबो मानसिजोंनो मानसि हुंलायनाय नै नुदोंना लोगोफोर ओरैबायदि मानसि आरो सानसेल' जायोना जोबखासिगोनबो ओंखायनोथ' मानसिया दिनै अफार आरो दिनै लास्ट आरो देवला जोंनिथिं पनसमि होनो इखो बेनिफ्राय आङो इसोर सानैखौ नेमखि बायनो खोन्थाबाय आरो ओमफ्राय आङो इयावनो थानानै भिडिअ बानायबाय थाबाय ओमफ्राय हरै जिलापि एवगासिनो आरो नै जिलापिखौ माबायदि एवो माबा लारि लारिनो जाबायबो माबा रायख' बायदि